बे बुहुमाव जोङो बेसेबा बुरजा सानफ्रोमबो बेसेबांदि बाथ्रा रायज्लायो मोजां गाज्रि सुखुनि बाथ्रा दुखुनि बाथ्रा आं दिनै जायनि बाथ्राखौ रायज्लायनो नागिरदों बेखौ आनान गसाइया खोथा बाथ्रा रायज्लायनायनि मोन्थाइनिफ्राय बेसेबा गोजानाव दोनदों। बे हिन्जावसानि मुङानो जादों बिबारि। बिबारिया गासैखौबो खालामनो मावनो हाजोबोमोन, नाथाय बियो रायज्लायनोसो हायामोन, जायखौ जोङो बबि होननानै बुङो। बियो गावनि बिमा बाथुल आरो बिफाजों थायोमोन। बोरै जाखो? गासैबो रुटिया दाखांजोब्बाय आरो एकदम रुटिया हले जोबोद गल गल जाथारनांगोन, मिथिबाय? बोरो देखायलाय नायनो आङो माबायदि रुटि गल गल बानायदों बियो। आंनि बाथ्राखौ मोजाङै खोनासं गथ'। जुदि नोंनि रुटि नानाया मोजाङै मोजां गल गल जायाबा बेखौ हले गोसोआव लाखिखा। दिनै हराव नोंनो जेबो होनाय जानाय नङा। उदै खालिनो उन्दुनांगोन नोङो गथ'। बेखौ हले गोसोआव लाखिखा। बुंना दोनखाबाय आङो। मा बुंदों? बिदि खालामनाङा। आंथ' बिदिनो खालामगोन। बबिसो जानो हागौ, बबि बिनो जेबो बुंनो हाया बायदिसो। नाथाय फाव फेसनावथ' लाजाया, गासैखौबो बुंनो हायो। बोरोहाय उल्था उल्था बुंफिनलायथारग्रा बियो। ओइ सालि, ओइ उल्था उल्था बुंग्रा बियो ना मा मिथियासो बबि बि उल्था उल्था बुंथारग्रा बियो। बोरोहाय ओइ साला आरो गाबदों साला उन्दैनिफ्राय नों बायदि बबि बिखौनो जोथोन लाबोनांगासिनो दं आङो। नों बायदि बबिखौनो आरो उल्था उल्था होनबावगोसो बियो, उल्था उल्था होनबाग्रासो। सिनायाखै साला नोमा गदायखौ सिनायाखै? अरे मा जाखो? मानो एसां रागा जादों? खिन्थालाय मानो एसां दावराव दावसि जादों नोंसोरो? ओइ खार नोंनि नोम्फा फैबाय। आरो नायबाय था गथ', बांद्राय गाबथ्रा देखायबाय थानाङा। नोम्फानि सिगाङाव मोनगोनसो नोङो। मोदैफोरा मांबार फुगारना ला आरो साइजा। सफैबाय नोङो आरो जेबो सोंनांला। नै नोंसाजो बिबारि आइया माबा सल'बाथा खोनासंनोनो बेखौनो खिथानो ब्रा बुंबाय थानायलाय, बिनिखायनो राजा रानिनि सल'खौनो खिथाना होदों आङो। जे राजकुमारियादि बिनि रानि बिमा गदायजों माबायदि अयथासार खालामजायोमोन बेखौनो खिथादों आङो एसे। नोंसोर बिमा फिसाजो सानैखौ दिनै जोबोद खुसि नुदों आङो। दे फिसाजोजों रायलाय आंनि दिनै हरनि ओंखाम ओंख्रिखौ दिरि खालामनाङा नोङो। आं हले मोनजाथारनांगोन। जोबोद ओंखाम उखैहाबनानै फैदों आङो दिनै। औ नों जेबो सिन्था खालामनाङा। थां नोङो न' सिङाव थांदो थां। आङो र' ओंखाम खुरनानै लांगासिनो दङ। आं नोंनो दानो खुरनानै लांगासिनो दङ र'। गसं मा नायबाय थादों? मांबार रुटिफोरा ना आरो मा जलि बानाय आरो नोम्फानो ओंखाम ओंख्रिया मांबार जलि खुरनानै हो। अरे बा एफा बुरजा सना रुफा खोनाबाय? बेफोर गासिबो सना रुफाफोरा सोरनि? बेफोर गासिबो आइ बिबारिनि। बेफोरखौथ' मालाबाबो नुफेराखैनोमोन। बेफोर गासैखौबो जोंहा आइ बिबारिनि बिमाया बिनि जुलिनि थाखाय गालांजोबदों। बेफोर गासैबो आइ बिबारिनि गोजाजोब। बिनि बिमानि जोबथि हास्थायनायमोन जे जेब्ला आइ बिबारिया 18 बोसोर जायो अब्ला बेफोर गासै सना रुफाखौ बिनि आखायाव गथायनो। बेफोरनो जोंहा आइ बिबारिनि गुबै बिमानि जोबथि नेरसोनफोरा। नायलाय बे बाथ्राखौ मोजाङै खोनासं। नंगौ आं बिबारि आइनि बिमा बाथुल जानो हागौ, नाथाय बिनि आसलि बिमानिख्रुइबो आं बेखौ बांसिन होनो। बेखौ हले मिथिखा। औ आंथ' बेफोरखौ मिथिखायोना। नाथाय बिमा नोङो मानो एसां रागा जोंदों? आंबो मिथिगौ नों बिबारि आइखौ जोबोद अनो होननानै। नोंनि खर'आ गाज्रि जाबाय। अनो? बेबो आं बे बबिखौ?
सिगां बे सनाफोरखौथ' आंनि आखाइ मुथियाव लाबोग्रोना लानि बिनि उनाव आं जोबोद धोनि औ जोबोद धोनि। खोनासं बिमा, आं गाबोननिफ्राय लानानै 7 सानसिम माबा मोनसे बिजनेसनि खामानिनि थाखाय आङो बायजोआव थांनांगोन। आं बेफोर सना रुफाफोरखौ आलमारियाव थाला लगायनानै साबिखौ लानानै थांफागोन। जेब्ला आइ बिबारिया 18 बोसोर जायो अब्ला जोङो बे सना रुफाखौ बिनि आखायावनो गथायगोन। दे बिमा, आंनो जानाय लोंनायनि जगारा खालामदो। इसका मतलब आङो जि खालामो बे 7 साननि गेजेरावनो खालामनांगोन। औ माबा मोनसेथ' खालामनांगोन। खोनासं बिमा, आं थांनोसै। बिबारि आइखौ मोजाङै जोथोन ला। औ नों जेबो जिंगा सिनाङा। जोंहा बबि माने बिबारि आइखौ आङो जोबोर मोजां जोथोन लागोन। औ दे बिबारि आइ, आं थांनोसै दे। नों मोजाङै थादे आइ। औ मानो जोथोन लाया जानो? आंथ' बेखौ जोबोद मोजां जोथोन लागोन। थौ आइ, बिबारि आइ, थौदो न' सिङाव।